Hello guys, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव. So लोगोफोरनि आङो दुब्लियावहाय दंफैयो आरोना. माने जाहा माइ हादों नालाय ओंखायनो दुब्लियावहाय माने साहैनो थांनो नागिरदों आरो. आबैबो दङ इथिं थांगासिनो आरोना. आङो दख'ना गानदों आरोना दिनै लोगोफोर गोसो जानानै गाननो गोसो जानायखाय दख'ना गाननानै फैबाय आरो. नैबेफोरबो जाहानि गोनजा आरोना, बेबो मोनसिगोन, बिथिंबो माइ गोनजा आरोना. बियो खुहाबमुनि ना मा माइनो आरोना, फिसा फिसा आरो बे माइआ खुहाबमुनि माइनो, खुहाबमुनि फिसा फिसा नै माइआ. माइ बारि बारि नै मोजां नुदों लोगोफोर भिउखाय. बिथिंबो माइ गोनजा, बिथिंबो माइ गोनजा, माइ बारि नैबेफोरबो खुहाबमुनिसो दांलै बेबो माइआनो फिसा फिसा. बिथिंनियाबो बे मा माइथाय इस्रानि आरोना माइआ सारि हरफानाय आरोना. इयो आबौआ इस्रानिनो माइआ हाखांजोब्बाय नै, बैथिंबो दोंखोदां. जाहानिया इथिंसो मादि मोनदों आनै हानानै? हानो आराम आराम. जाहानि आरोना मोनबाय बेफोरबो. ओइलाय मामा मोना हागासिनो, ओइथिंनिया मोनाखै गोथांसो. ओइथिंनिया हाखांबाय, ओइलाय नै इथिंनिया गोथांसो आरोना. माइ हाग्राफोरा जोंहानिया ओइथिंबो दोंखौ, इथिंनियाबो मोनाखै आरोना. ओमफ्राय नै इथिंनिया मोनबाय, इखौबो हाजासिगोन ना माथो? नै नोंसोरखौबो लानोसै. थांफिनगासिनो साहोनाय खांबाय दुब्लियावहाय. सान्दुंआ नै दसे हानाय नायबाय आरोना, ओरैनो फाननो लुबैनायनि. स' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौहाय बेसेबांखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन. जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ
subscribe खालामनानै लाबानो जाबाय आरोना आबैया खोनासंनो बाबाय नोंखौ स' न'आव थांबाय थानोसै आरोना बाय बाय